अनसायखौ नागिरबाय थागोन आं जेब्लासिम मोना नागिरबाय थागोन आं सानसे नङा सानसे नागिरना मोनथारगोन आं नागिरना मोनथारगोन। ओइ आब' मायोमोनबा? गथ' फिसा नुदोंना? बोसोरसेसो जानाय गथ' नुदोंना? है नुवाखै आं। माराखै नु आब'? जोंहा दानि फिसाला सासे दङमोनलै अनसाय मुंनि दा गोमाना दङ नागिरबाबो मोनाखै। नोङो अनसाय मुंनि गथ' बबाफोर नुदों नामा? है नुवाखै मा जानला मानला सोंबाय थायो। सोर नोंलाय अबेनि? अबेनि माने आङो आब'मोननि गामिनि मुङा मामोनबा बावलायलांबाय आं मा होनना बुंनो आं न'आव थाला आङो आब'लानि न'आवसो थायो। ओमफ्राय दा गथ'आ गोमाना दङ नागिरबाबो मोनाखै आङो। मालाबाफोर जुदि अबावबा नुयोबा नों आंनो खिन्था दे। आंलाय बोरै सिनायनांगौ जाखो दिनै गथ'खौ? मबाइलखौबो लाबफ्लाङासै। नों आंनि नाम्बारखौ लानाय जायो आब'? मा जानला मोनला नाम्बार बिलाबायोहाय होसाबबाय आं। मानसियालाय माथा गरमसो नामायोहाय नोंलाय ना फाग्लि? आं फाग्लिबो नङा आं माथा गरमबो नङा। नोंजों रायज्लायबाय थानो सम गैया आंहा हगार। खुजात्रा सोरखौबा लोगो मोननांगौ सोरखौबासो लोगो मोनदों। ओरैबा आंहा बयफ्रेन्ड लोगो हमनो थांनो नागिरदों खुजात्रासो नै सोरखौबा लोगो मोनबाय। मोजां मानसि नंखाया बियो सिक्रेट गोनां खोना आरो लामाफोरा। सोंनायल'खौनो इसेबां गाज्रि मोनदों बे आब'आ। मानो बेफोरबायदि मानसिफोरा? दे नोंसोर आंखौ जेसेबां रायबाय था थेवब्लाबो आं जेबो मोना। जेखिजाया आंनो अनसायखौ नांगौ। आं नागिरथारगोन सानसे नङा सानसे मोनथारगोन आं अनसायखौ। आंहा इसोरनि फारसे फोथायनाय दङ। बै मोनसे गामियाव नागिरनो थांबावनि दं मबाइलखौबो लाबफ्लाङासै आङो। अम्बिकी आगै नों बेयावसो दंफैयो बेखौनो आं बेसेबा नागिरथिंबाय दङमोन। मबाइलखौबो गारबोदों नोङो मबाइलखौबो लाबोआखै आरो मानो खिन्थाबोआखै देनाय बेसेबा नागिरदोंमोन आं नोंखौ। सरि आब' आं अनसायखौ नागिरफैदोंमोन। मा अनसायखौलाय नों बेयाव अबाव मोननो दे आगै अबाव नागिरना मोननो? अनसायाथ' जोंफोर गामियावसो गोमादों। थेवब्लाबो नुफ्लांनोबो हानाय आब' जेबो गेरेन्टि गैया। सोरबाफोर खावना लाबोदोंबोथ' जानो हागौना। आं जेरावखि थाङा मानो आब' आं अनसायखौल' नागिरबाय थागोन। आरो आंहा इसोरनि फारसे फोथायनाय दं आब'। सानसे नङा सानसे आं अनसायखौ नागिरना मोनथारगोन। मा बुंबावनो आरो आगै अम्बिकी। आब' आं सिगांथिं थांना फैनो र' बै मोनसे गामियाव। नाङा दे मानसिफोरा बोरैबा सानगोन। ओहो थांगोन आं आब' आं अनसायखौ जेरावबाबो नागिरथिंबाय थागोन। दायो थांगोन दे ज'नो सानैबो। नोङो हारसिं थांनाङा आरो नोंखौ रावबो सिनाय हाया। आंखौ सिनाय हागौ सोरबा सोरबि नाथाय नोंखौ सिनाय हाया। नाथाय आं दानो थांगौमोन आब'। मादैया ओंखाम जानो लिंबाय फैदो ओंखाम जानि। नों दहाय फुङावबो जायाखै फै बेफोरबायदि जाया लोङा थाबाय थाबाथाय देहाया गाज्रि जालांगोन। उखैथ'वाखैमोन आं आब'। नों मानो बुजिया आगै दा ओंखाम जाखांनानै थोरसि सुखांनानै सानैबो नागिरहैगोन दे फै। दसे नागिरहैनोथ' आब' मा थिक अनसायखौ मोननोबो हानाय। गैयालै आगै बेखिनि जायगायाव गैया जेसेबां नागिरबाबो मोननाय नङा। एसेबां गोजानाव बोरै मोनफैनो देनाय। थेवब्लाबो नागिरगोन आं आब' अनसायखौ मोनागौ लागि आं नागिरबायानो थागोन। दे नागिरनो हागोन दे थुदो ओंखाम जाहैग्रोनि मादैया ओंखाम खुरनो नागिरदों। ओंखाम जाखांनायनि उनाव नागिरहैमारगोन दे खिन्थु आब'। जागोन दे जागोन। आब' नों नागिराबाबो आं हारसिंबाबो नागिरगोन। ओमफ्राय आब' न'आव माला थांगोन? साननै सानथाम थानानैनो थांसै दे आगै आदैयाबो थांनो होआखै। न'आव थांबाथाय आं आदामोननि न'आव खेबसे थांबावगोन। दे थांनो हागोन दे। औ आब' आं बिसिनाव खेबसे सोंहैबावगोन। अ फैदो ओंखाम जाहैग्रोनि फैदो। थौ नाहरबावनि र' नुनोबो हानाय। इसोर अनसायखौ आंसो नागिरना मोनो मानो बेफोरबायदि इसोर अनसायखौ मानो दाबो मोनहोआखै। माबा सानना दङ दा बिग्राया बेखौ आंहा सानै बेसेबा गिबाय दं। फन हरबाबा रिसिभ खालामगोन ना खालामा बेखौबो सानै बेसेबा गिदों आंहा। आरो फन हरियाबो गोबाव जाबाय दहाय हरनायानो ओरैनोबा माथो हरबाय थायो दिनै मानो हराखै। आंखौ गाज्रि मोनबाय बिग्राया गाज्रि मोननानै हराखै खोना। आं खालामनि र'। हेलौ मा खालामदों मानो फन हराखै नोङो? ओरैनोबा माथो नोङो एसेबां गोबाव थाया हरालासिनो। नोङो आंखौ गाज्रि सानबाय दङ न' बिग्राय? नङालै आं जेबो सानाखै आं फिल्म नायबाय दङमोन। नों आंखौ गाज्रि सानमाराखैथ'? जेबो गाज्रि सानाखैलै आङो। ओमफ्राय नोङो मानो खिन्थायाखै आंनो? माखौ? माखौसो होनना बुंदोंना नोङो? माथो नोंनो फोजोंसार फाग्लाया फन हरदोंमोननो?
ओमफ्राय बेसेबा गाज्रि एरना होदोंनो माथो आंनि बागै। नोंनो सोर खिन्थानाय? मिन्थिदों आङो। जेखिजाया नोंनो फोजोंसारा फन हरदोंमोन ना हराखै खिन्थानाय? हरदोंमोन। होमबा हरदोंमोनबा नोङो आंनो मानो थगायबाय दङमोन हराखै होननानै हा? ओमफ्राय आंनि फारसे मा गाज्रि लागायना होनाय बियो? मा एरना होनाय नोंनि सिगाङाव? बियो जा एरना होदों आं बेफोरबायदि नङा दे। नोङो साननो हागौ आंखौ। आं नोंखौ मोनथिखागौलै मोजां होननानै। बेफोरबायदि नङा होननानै मोनथिखागौ बिबारि। मा एरना होनाय बुंनाय? नोंनि फारसेथ' बेसेबा गाज्रि लागायना होखादों बियो। नुदों। मा लागायना होनाय बुंनाय? बुंना। बिदिनो नोंनि आखलखौ गाज्रि होननानै लागायना होदों। ओमफ्राय बेजों माथो देहानि सोमोन्दोबो दङमोननो। मा? नंखाय खोथाखौनो बेफोरबायदि लागायना होदों बियो? बिग्राय, आं बेफोरबायदि नङालै। जानो हागौ जोंफोरनि मोजां मोनलायनाया बोसोरबा जादोंमोन। थेवब्लाबो जोंफोर बेफोरबायदि जेबो गाज्रि जालायाखै। जेबो देहानि सोमोन्दो गैया। बियो ओरैनो नोंखौ नंखाय लागायना होदों। आरो गावगायाबो बेफोरबायदि नङामोन। गाज्रि खोथाखौनो रायलायनो नागिरखायामोन बिबो आरो आंबो बिखौ मालाबाबो लिंफेराखै बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनो, आरो बिबो आंखौ मालाबाबो लिंफेराखैमोन। थेवब्लाबो बियो नंखाय खोथाखौनो बेफोरबायदि लागायना होनांगौ आरो। नों मा सानदों दा? जेनेबा नोङो बिनि खोथाखौ नंमारगौ सानदों नामा बिग्राय? आं फोथायखायोलै नोंखौ सना। आं नोंखौ जेबो सानाखै। थेवब्लाबो एसेबाबोथ' कनफिउस जादोंना। बेफोरबायदि गाज्रि लागायना होबाथाय एसेबाबो कनफिउस जाखायो। नंमारगौसो नामा होननानै सानफ्लांनाय थांखायो। बिग्राय, आङो कसम जाना बुंदों। आङो आंनि आइ आफानि कसम जाना बुंदों। जोंनिया देहानि सोमोन्दो गैयामोन। आं फोथायखायो दे नोंखौ बेफोरबायदि नङा होननानै। मानसियानो फाग्लासो जाबाय बियो। जेनेबा बियो सानदों मा बेफोरबायदि लागायना होबाथाय नोङो आंखौ गारगोन बेफोरबायदि सानदों बियो। ओमफ्राय नोङो आंखौ गारबाथाय गावगाया लाफिननो हागोन ना? बेनिखायनो बियो बेफोरबायदि लागायना होदों। औ, आरो बेल' नङा बिबारि। नोङो गथ'बो गारदोंनो माथो। अपारेसनबो खालामदोंमोननो माथो नोङो। मा? आंखौ बेफोरबायदि लागायना होदों बियो? पाप्पिया साला। मानो आंखौ सान्थि होआ? आं बेफोरबायदि नङालै बिग्राय। नों आंखौ फोथाय। आरो आंखौ बयबो मिथिगौ आं बेफोरबायदि नङा होननानै। जों जेबो देहानि सोमोन्दोआनो लाखियाखैमोन आङो। बोरै बेफोरबायदि जानो हानो? आं बेफोरबायदि नङा। नोंनो बियो आंखौ गारथो होननानै एरना होदों बियो। नोङो बिनि बाथ्रा लानाङालै। बिनि बाथ्रा लाबाथाय थैगोनसो मानसिफोरा। एम्फौ नांगोन बियो। मानो आंखौ बेफोरबायदि नंखाय बाथ्रायावनो बेफोरबायदि बुंनांगौ बियो? आं एसेबांबो पाप्पि नङा। आं हाबानि सिगां बेफोरखौ खालामगोन होननानै मालाबाबो साना। बेलेगा बेलेग, नाथाय आं बेफोरबायदि नङा। आं बेफोरबायदिखौ मोजांबो मोनखाया। आरो सोरबा मानसिफोरा बुङो आजिखालिनि सिख्लाफोरा गाज्रि जाजोब्बाय बयबो बेफोरबायदि होननानै। नाथाय बयबो बेफोरबायदि जाजोबा। जानो हागौ 100%आव 90%आ गाज्रि, नाथाय 10%आ मोजां। बै 10%आव आंबो दङ। नोङो फोथायनाङालै बिनि बाथ्राफोरखौ। फोथायनाङालै बिग्राय। नोङो दा आंखौ मा सानमारदों हा? दे नोङो बांद्राय गाबनाङा। नों बांद्राय दुखु खालामबाय थानाङा। आं फोथायखाया बिनि बाथ्राफोरखौ। आं लाखाया। आङो नोंखौ फोथायो बिबारि बेफोरबायदि नङा होननानै। नों मानो खिन्थायाखैमोन आंखौ बियो फन खालामदों होननानै? बिदिनो नों आरो खिन्थाबाथाय टेनसन जागोन ना, बेनिखायनो खिन्थायाखैमोन आङो। बांद्राय देखायबाय थादों र' बियो। बेखौ बाराबा पुलिस केस होगोन आङो। दे होनो हागोन दे। एबार जुदि नोंखौ फन खालामनानै डिस्टार्ब हरबावोना, नों डाइरेक्ट पुलिस केस होखा। औ, आं होगोनानो। दुखु मोनबाय दे आं खोनानानै। एथ'ग्राब गाज्रि मानसि थायो नालाय। नंखाय खोथाफोरखौनो बेफोरबायदि लागायना होदों नोंनि सिगाङाव। मा इसेबां पापि? दे बे फाग्ला मानसिखौलाय आरो माथो बुंबावनो। माथा गरमसो बियो। नों बांद्राय टेनसन खालामनाङा दे सना। आं नोंखौ फोथायखायो। नों फोथायमारदों आंखौ? एसेबोथ' कनफिउस जायाखै? फोथायदोंलै आं नोंखौ बेफोरबायदि नङा होननानै फोथायखायो। आरो आगोलावबो आं नोंखौ बुंखादोंमोन बेजों आंजों जेबो देहानि सोमोन्दो जालायाखैमोन होननानै। औ, मिथिगौ आङो। गोसोआव दङ। कसमलै आं नोंखौ फोथायो सना। नों बांद्राय गाबबाय थानाङा। नों जुदि फोथायोबा आंनो आरो माथो नांबावगौ? जेबो नांला। नों फोथायबानो जागोन। औ, दे आं नोंनो दसे उनाव फन हरगोन दे। आइया आंखौ लिंबाय दङ र'। नोङो आंखौ गाज्रि मोनबाय खोना? नोङो जुदि आंनो फन हरलाबा? हरगोनलै। आं नोंखौ जुदि गाज्रि मोननाय मोनबा आं नोंनो दिनैबो फनखौनो हरनाय नङामोन आरो रिसिभखौनो खालामनाय नङामोन। आरो बियो आंनो दाखालिनो लागायना होदों, दिनै लागायना होआखैना। मा? दाखालिनो लागायना होदों? औ। दे सना गाबबाय थानाङा। आं फोथायखायो होनना बुंदोंना, फोथायखादों आं। दे होमबा सना दा हरगोन। आइया लिंगासिनो। दे दसे थाना हर दे। सोलाबा हर। दे।
बनबो थसेबो गैया बनखौनो नागिरहैनोसै आं आलासि फैनो गोनांखौबो फैनो बादा होनानै आंहासो बोरैबा मोनबाय मालायबा फैनो नागिरदोंमोन गथ' सानैया मेरिगल बिस्कुटजों साहा होबा मा सनमान थाङो देनाय बिनिया गैया होनना मालाय बुजिखागोन ना बिसोरो एसेबांबो बुजियै नङा गावगाया जेबो बुजिया नालाय गावगायानो बुजिथारा एसेबो बै मादैनियाव सोंनाय जायदुमलानि न'खौ र' सोंनि र' मादै अ मायोमोनबा बेलाय माथो जायदुम बिमायानो आं दाबो सिनायहागौ बेखौ थेवब्लाबो सिनाय हायै रखम दिन्थिफ्लानि र' मादै जों जायदुमलानि न'खौसो नागिरबाय दङ र' अ नंगौ नामा बाबुमोन आं जायदुम बिमा अ नंगौ नामा मादै जों नोंसानावनो फैदों र' जों जायदुमनि लोगो माथो जायदुमा फैनो बादा होदोंमोन मानो फैफिनखो बिसोरलाय थौ बाबुमोन थौ जोंहानो फैमारदोंबा जायदुम लानियावनो औ मादै थौ जों माने बे गामियाव फैफेराखै नालाय थौ थौ अबे मोनसेया न'आ बै गंसेल' न'खौ नुदोंना अ बेनो जोंहानि न'आ अ ओमफ्राय जायदुमा मा खालामबाय दङ मादै दङ बियो ओरैनो थौ थौ फै